खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलफोजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव रंजालि बैसागु फालिदों मार्घेरिटा स्टेशनाव सानै 10 निफ्राय 12 बोसोर बैसोनि बर' खुदिया मोननाय जादों क'क्राझाराव गिलुबालु बारहुंखा बाक्सा बरमानिफ्राय सास्नि धोरोम दावबायारिया फनि बारमोदायनि गेजेराव बेंथे जानानै नागिरना मोनै जानाय जाथाया ओनसोलाव दावराव सोमजिहोदों अदालगुरि जिल्लानि गेलेग्रा फोथाराव रुफाथि मायथाइ रंजालि बैसागु फालिनाय जादों CBSE मेट्रिक रिजाल्टआ फोसावजाबाय आसामनिफ्राय पुरीसिम थांनाय धोरोम दावबायारिनि गिबि हानजाया नलबारियाव मोनफैबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव रंजालि बैसागु फालिदों बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय 4 मे खालाराव डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव रंजालि बैसागु फालिनाय जायो सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोबनानै थांबाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि लेंहरनाय जादोंमोन गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि शिबाराम बसुमतारी आरो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि मावथि बिबानगिरि जोंदाव बड'सा लोगोसे डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनिनो गुबुन गुबुन आयदानि बिबुंगोराफोराबो बाहागो लाफैयो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनिफ्राय रतन ब्रह्म बिथाङा मार्घेरिटा स्टेशनाव सानै 10 निफ्राय 12 बोसोर बैसोनि बर' खुदिया मोननाय जादों दायो बिसोर सानैबो तिनिसुकियानि चाइल्ड केयार ह'मआव दङ बिसोर खुदियानि मुङा जादों जोंदाव बसुमतारी आरो राखेब बसुमतारी जोंदाव मुंनि खुदियानि बुंनाय मथेब्ला बिनि बिफानि मुङा रुंसारि सुनिल बसुमतारी आरो बिमानि मुङा जादों लाइस्रि बसुमतारी बिसोर सानैबो क'क्राझारनि खासिया बस्ति सिंग्लिबारि सेरफांगुरि सेरनिनो सोमोन्दोआव खुदिया सानैबो बिदा फंबाय जालायो सोरबा जुदि मिथिगौब्ला अन्नानै थाबैनो नखरनि मानसिफोरनो खोन्थाहरना गथ'फोरखौ न'सिम सहैनायाव हेफाजाब खालामनो थाखाय बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों खावलायहरदों गाहायाव होनाय जानबुं नम्बराव सुलु लानो हागोन ननि गपाल दत्त 7002664842 प्रलय कुमार बर' 7576865806 नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां क'क्राझाराव गिलुबारु बारहुंखा दाखालिनि हरनि बारहुंखायाव क'क्राझार रामफलबिल गामियाव गोबां न'बां आरो बिफां लाइफांफोरा खहा जादों मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार बेलगुरि आफलागाव ओनसोलाव बे गिलुबालु बारहुंखाया फैयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों बारहुंखाया फैयो हरनि 2:25 रिंगायाव गोबां बिफां लाइफांफोरा बायनानै थेर-बेथेर जादों होननानै मिथिनो मोननाय जादों लामा सामायाव बिफां लाइफांफोरा बायनानै लामाखौ होथेनायनि थाखाय गोबां गारिफोरा खारनो हायाखै होनना मिथिनो मोननाय जादों जाउनाव ट्रेक्टर टेम्पो बायदि गारिफोरा लामायाव सारि सारि लाखिना दोननो गोनां जादों होननानै मिथिनो मोनबावनाय जादों जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला बे जाथायाव जेबो जिब जुनार मानसि दुमसि जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों बे जाथायनिफ्राय आन्दाज खालामनो हायोदि फनि बारमोदाया आसामनि खायसे जायगाफोरखौ इसेबाबो बिलिर फैदों बोथोर बिगियाना आगु रादाब होनाया 100% थार जागौमोन जुदि फनि बारदै सिख्लानि खर'थिया खमायबोआमोनब्ला दा सोंथि सिखारो मिथिंगानि रागाजों थेर-बेथेर जानांनाय क'क्राझार जिल्लानि रामफलबिल गामिनि सुबुंफोरा खहा जानांनायनि माबाफोर सुफुंफिननाय अनसुंथाइ मोनगोन ना मोना समाजो खोन्थासिगोन क'क्राझार आफलागावनिफ्राय खुस कुमार ब्रह्म बिथांनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बरमा बाक्सानिफ्राय सास्नि धोरोम दावबायारिया फनि बारमोदायनि गेजेराव बेंथे जानानै नागिरना मोनै जानाय जाथाय ओनसोलाव दावराव सोमजिहोदों धोरोम दावबायारि सास्नि सुबुंफोरनि दासिमबो जेबो खौरां मोनैया नखरनि गासै सोद्रोमाफोरा गोथौ साननायनि लैथोआव गोग्लैनांदों জগন্নাথপুৰীত গৈছিল কেতিয়া গৈছিল ৰবিবাৰে আজি ৰবিবাৰ এসপ্তাহ হ'ল এতিয়া খবৰ আপোনালোকে পোৱা নাই নেকি একো খবৰ পোৱা নাই জ্বৰতে প্ৰথম সেই 2 দিন পাইছিলো কিন্তু সেইদিনাখন বতাহ বৰষুণ গা কিন্তু সেইদিনাখনৰ পৰা একো খবৰে পোৱা নাই गोमानानै थानाय गंसे गामिनिनो सास्नि सुबुंफोरखौ मोजाङै मोजां लाबोनो सोरखारनिसिम नखरनिफ्राय खर' गंग्लायै खावलायहरदों बाक्सा जिल्लानि बरमा थानानि सिङाव थानाय खारुवाजान होननाय गामिनि माয়ে পুৰী জগন্নাথত কেতিয়া গৈছিল যোৱা 27 তাৰিখে ঘৰৰ পৰা গৈছিল আৰু ৰাতি 8টা বজাত ৰঙিয়াত ট্ৰেইনত উঠিছিল তেওঁলোকে 7জনীয়া এটা দল আছিল আৰু এই 7জনীয়া দলটো যাই পুৰী ষ্টেচন পোৱালৈকে আমি ঠিকে খবৰ পালোঁ তাত জগন্নাথ মন্দিৰ দৰ্শন হোৱাও দেখিছিলোঁ বা আমি ফোনত গম পাইছিলোঁ কিন্তু ফণিৰ কাৰণে আজি 3 দিন হ'ল তেওঁলোকৰ পৰা কোনো ফোনৰ যোগাযোগ নাই কোনো বিচ্ছিন্ন হৈ গৈছে सास्नि बैसोगोराफोरा 29 एप्रिल खालाराव ट्रेनजों रावना होदोंमोन जगन्नाथपुरी धोरोमारि दावबायदिंखौ আপুনি চৰকাৰক কি ক'ব আপোনালোকে অসম চৰকাৰক মই অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ যে অতি সোনকালে যাতে আমাৰ মাৰ লগতে অন্য 6জনী তিৰোতাক বয়সস্থ তিৰোতাক উদ্ধাৰ কৰি দিয়ে যেন
आंगो न'निफ्राय बिदाय लादोंमोन खारुवाजान गामिनि कानसन बर्मन, गलापी बर्मन, किरण बर्मन, लक्ष्य बर्मन, बज्र बर्मन, तिल बर्मन आरो कुंज बर्मन मुंनि 7 बैसो जानाय सुबुंफोरा। मोर माय जोआ 27 मेत जगन्नाथ पुरी चाबा गेছিল ধৰ্মমূলক এজাত ভ্ৰমণত গৈছিল যোৱাৰ পিছত ইটাকলৈকে ঘূৰি অহা নাই তাতে তাৰমানে ধুমুহা চলি আছে বোলে আমি ইয়াৰ পৰা ইটা খবৰ পাতি পোৱা সহায় পোৱা খবৰ একো অহা নাই ঘৰত আমি অলপ অভাৱ অভিযোগত বিচাৰ খচাৰ কৰি আছো আৰু কি নাম আমাৰ মাৰ নাম শ্ৰী লক্ষেশ্বৰ বৰ্মন नाथाय हरखाबनो उरिष्याव जानाय फनिबार मोदायनि गेजेराव बेंजानायफोरनि गोबां सुबुंफोरखौ उद्धार खालामनो हादोंब्लाबो खारुवाजाननि बै 7 दावबायारिफोरखौ नैबे समसिम नागिरना मोननाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। नखरनिफोरा जानबुंनि गेजेरजों फोनांजाबनो हायैनि जाहोनाव सिमा गैयै सानहाबनायाव गोग्लैनांदों। समाजो खोन्थासिगोन 7 धोरोमारि दावबायारिफोरखौ रायजो सोरखारा बेसेबां थाम संखांनानै नखरसिम गथायनानै होयो। बर्मानिफ्राय बिउरो रिपर्ट। अदालगुरि जिल्लानि गेलेग्रा फोथाराव रुफाथि मायथाइ रंजालि बैसागु फालिनाय जायो। थांनाय 5 मे खालाराव सानसेनि हाबाफारिजों बे फालिथायखौ फालिनाय जायो। भुटाननिफ्राय हांख्रायनानै लाबोनाय हानजाया बैसागु बादायलायनायाव बाहागो लायो होनना मिथिनो मोननाय जादों। खाग्राबारि होननाय जायगानि मोसाखावरि हानजायाबो मोसानानै हाबाफारिखौ गोग्गोम खालामो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सुवागपुरनिफ्राय खनदीप नार्जारी बिथाङा। CBSE मेट्रिक रिजाल्टआ फोसावजाबाय। सारा भारतबर्षनि गेजेरावनो बानजायजानाय CBSE बर्डनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ समबार बेलासि 2:30 रिंगानिफ्राय फोसावजाबाय। बेनि गेजेरावनो सानबारियाव थानाय पाब्लिक रियेलिटी स्कुलनि CBSE बर्डनि गेजेरजों मेट्रिक आनजाद लिरनाय 34 सा फरायसाफोरनि गेजेरावनो 34 सा फरायसाफोरानो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। It's a very proud moment for me, and like next year I am going to appear for matric, so now a huge burden on me that I have to cross this 95.6% and I'll try my best. गासै 34 सा फरायसाफोरनि गेजेराव राहुल बसुमतारी बिथाङा 95.4% मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। It's a very proud moment for all of us, not only for me, but all of us, because this batch has worked very hard, and we will also make sure that we also work hard as teachers are there, principal sir is there, chairman sir is there to support us, and we also have extra coaching classes for this academic sessions. Not only this, not only for us, class 11, 12 also. बे रिजाल्ट फोसावनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै पाब्लिक रियेलिटी स्कुलनि चेयरमेन सुदां ब्रह्मआ बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायो दि दिनै बिथांमोना बोसोरथाम जाबाय। गिबि बोसोराव 6, नैथि बोसोराव 22, थामथि बादायलायनायनि बोसोराव गासै 34 सा फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। साफ्रोमबो फरायसाफोरा मोजां रिजाल्ट खालामदों होननानै फोरमायो। बेजों लोगोसे फरायसालिनि गोरायुं PK सूत्रधर बिथाङाबो फोरमायो दि पाब्लिक रियेलिटी स्कुलनि जानानै गाहाम हामलायथि बावहर आरो गावनिनो फरायसा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि मुंजों लोगोसे मार्कखौ बुंथिनानै होयो। সকলে মানুহে যাতে সহায় করো, অকল আমাৰ স্কুল নহয় যিমানবোৰ স্কুল আছে যাতে সকলো স্কুলত যাতে গাৰ্জেনবিলাকে সহায় কৰে, ল'ৰা ছোৱালীক প্ৰেছাৰ দিব নালাগে। बेनि अनगायैबो जाय फरायसा बिथांमोना बे फरायसालियाव सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोना लानो हागोन होननानै बिथाङा बुंथिबावो। क'क्राझारनिफ्राय बिनोजय नार्जारीनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। आसामनिफ्राय पुरीसिम थांनाय धोरोम दावबायारिनि गिबि हानजाया नलबारि मोनफैबाय। कान्चनजंगा एक्सप्रेसनि दारै फैनानै नलबारि रेलवे थाथावनियाव नुजाथिफैबाय होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। उरिसानि मिथिंगायारि जाब्रबथायनि सिगांनो खुंथाय बिफाना होनाय बिथोन बादियै पुरीखौ एंगारदोंमोन धोरोम दावबायारि दोलोआ। जाय रेलाव गाखोदोंमोन बे रेलनि टिटिआ जोबोद जेंना होदोंमोन होनना दावबायारिफोरा मिथिनो होदों। सन्मानीय আমাৰ অসম চৰকাৰলৈ আমাৰ কাটৰ অনুৰোধ যাতে আমাৰ এই মানুহখিনিক অতি সোনকালে কিবা এটা যোৱাৰ ব্যৱস্থা কৰি দিয়ে। এইখিনি আমাৰ মাননীয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ লগতে অসম চৰকাৰ লগতে পুৰীৰ প্ৰশাসনকো আমি আমাৰ ফালৰ পৰা অনুৰোধ জনালোঁ। जर'खा रेलजों कलिकातासिम फैबाय थानाय समाव टिटिआ धोन बिदोंमोन होननाबो दावबायारिफोरा बुंथिबावो। उरिसानि खुंथायगिरिया धोरोम दावबायारिफोरखौ हेफाजाब होआखै होननानै अजद दैखांदों। डक्टर सचिन बैश्यनि दैदेननाय 35 धोरोम दावबायारिनि हानजाया मोजाङै मोजां न' मोनफैयो होनना दमदमानिफ्राय जोंनि खौरांगिरिया फोरमायहरदों। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।